मोसाबाय था मोजां नुथारदों मालाय मोसानानैनो बेसेबां फैसा खामायो आजिखालि बोरो नोंनालाय फैसायालाय होमबालाय दानो मोनाना उनावसो मोनगोन नै नोंनि फैसाखौ मोनजागोन आङो नोंनि बे थगालि बाङालि आखला एसे गारदो दे नङाबा हौवा गाज्रि मोनगोन नोङो मिथिबाय रावबो हौवा मोजांफोरा नोंखौ नुसननाय नङा माथो आंनि जानो गोनां राजखुंगुरा आंखौ गराय लानानै लांफैगोन सातगाथोन दैमा बारनानै नोंसा नोम्फा नारजिबो दाङा खोन्थानाय गराया दैयाव थाबायनाय हा सातगाथोन दैमा बारनानै बेखौ लांफैगोननो राजखुंगुरा मा मा सिमां सुजुबाय थायोथाय गसंना थानानैनो सिमां सुजुबाय था नों नङा दलं थागोन ना दलं आजिखालिथ' जेरावबो दलं बानायोना दैमा फिसाबाबो दैमा गिदिरबाबो एसेबां गोजाननिफ्राय फैनांगौबालाय गारि लानानै फैनो हाया बेलाय मानि गराय लानानै फैनांगौ जाखो गावबो खस्थ' गरायाबो खस्थ' मोनगोन आंनो राजखुंगुरसो नांगौ गराय लानानै फैनाय लांफैगोन नोंखौ गराय लानानै फैगोन दे खुगा सिनानै थाबाय था आं नेखागोन आंनि सोरगोन आंनि जानो गोनां राजखुंगुरा गराय लानानै आंखौ सातगाथोन दैमा बारनानै लांनो फैगोन दे लांनो फैगोन ना रेडि जानानै थायोबानो जाबाय थफ्ला थफ्लिफोरा बोनखाहैदो माथे गराय कटक होनलायनानै फैगासिनो दं खोमा दानो गोजान ना दानो फैखाहोलांनांसिगौ बियो आखायाव मेहेन्दी फोनदो हौवानि नामखौ लिरहोलांदो माखौथ' नायबाय थाबावखो माखौथ' बारल'बाय थाबावखो गराय दामब्रिथां माथां गावनाबाथ' माबा बुरिबाथार इसिबां थाबनो आङो दानो हाबा जाथ'वाना गोनां सम जाबासो जागोन दा जेब्ला आंनि राजखुंगुरा आंखौ गराय लानानै फैगोन अब्लासो आं थांगोन दानो फैयाना बियो आंनि राजखुंगुरा मा जादों नै मालाय जोंना बिजामादैया देनां मालाय हनै एक्ट्रेसखौ गराय लानानै फैगोननो सातगाथोननि दैमा बारनानै बा एसेबां खस्थ' खालामनानै फैगोन ना सातगाथोननि दैमा बारलायलायनांगौबाथ' जोंना ओरैहाय ब्रह्मपुत्र दैमा दं धोनस्रि दैमा दं सुबुनसुरि दैमासिम मोनफैगौ माथो बिराद गोबाव जागोन माथो गराया लामा ससेयावनो जुदि हामख्रेंख्रें जालाङोबा हा गेजेर गांसोबो दौहोलांगोन गुमहोलांगोन फावगालि जावैसो जागोन ना मा गरायखौ गुमै लानानै फैगोन नामा बिदिब्लाथ' गोबाव जागोन ना बिदि नङा माथो सातगाथोननि दैमा बारलायलायनांगौबालाय दैमायाबोथ' गिदिर जानांगोन ना फिसा फिनलाबा जानाय नङाथ' आरो दलं गैयैथिं फैबाथ' जारला जागोन ना मालाय दलं गोनांथिंसो फैयोनो आच्छा बिदिब्लाथ' बिराद जाम जालायगोन ना राजखुंगुरा फैनाय जेब्ला गराय लालायनानै खम जाम जागोन बे लामायाव मानसिफ्रा सेलफि लागोन मागोन माथो मोनफैनायानो नङा नोंना राजखुंगुरा नोंखौ हाबा खालामनो हामथारदोंहाय नाजिबदां बिदि बुंनाया माबा गराय लानानै फैनायसो सिमां नुदों दानिफ्रायनो सिमाङानो बांद्राय बेना ओमफ्राय मोनसेबो मोगथाङाव जाफुङै गोजा बिनि सिमांफोरा दानि जुगाव गराय लानानै सोरबा नायफैगोन बेखौ लांफैगोन बेखौ गरायजों लांनायखौबोथ' बादहोना खारस'नैजानोसो गियो आङो गाबोन समफोरनो सोरानाबा थ्रोब खारस'नैबा बे गामि खाथिफोरावनो आं हले गामि खाथियाव हाबा हरनो गोसो गैथ्राहाय अखा नायबानो हाबा जाखांबा हौवा हिनजाव जुदि नांलायबा न'आवसो फैनानै थाफैगोन न'आवसो थ्रोब फैनानै थाफैगोन माबा मोनसे बेमार फिसा जाबानो नै आइ बेमार जादों होननानै न'आवसो फैनानै थाफैगोन बेनिखायनो गोजाननि हौवा गोसोथोबा थोथों बे गामि खाथिनि हौवाफोरखौ गोसोथोनानै जारला दा खालामदों आरो बिनि सायाव बे अमा राजा फाग्लानि फिसालाजोंसो रायलायबाय थानाय नुबावो आङो दाखालिबो जाखांबाय दा एक्सिडेन्टआ मोजाङै सोंबानो जाबायना सोंबा मालाय खोन्थागोन आं एमाव राजाखौनो गोसो थोयो होननानै गोदो आं आइ सोंनायाव खोन्थानायमोन आं नारजि बुदांखौ गोसो थोयो होननानै आंबो थगायदोंमोन ना आइखौ थिग बिदिनो बेबो आंखौ थगायगोन आरो नोंबो जे आरो आच्छा दे खामानिया मावखांबायबा सा मोजां फुदुंलाय होमबा आरो हनै हाबायावबो लिंहरदोंमोन हाबायावलाय थांगोन ना थाङा नोंलाय थांनोसै दसे थाना नोंलाय आं थांला नामा आं देहाखौ बोरैबा मोनदों खर' सानाय मोनदों आरो गगा मोननाय गुजुनाय एकदम देहाखौनो मोजां मोनथाराखै नों थांदो दे आच्छा दे जागोन हांग्रिसना होदो हाबायाव थांनोसै माखौ इसिबां देलायबाय थाखोब्रा देलायबाबो दाउखाया दाउबो जाया दाउब'आ दाउखा जायालै सना फिथर आंनि बरफनि बिबार फैदो हाबायाव बेदर बासिफोरखौसो मोनजाहैलाबायगोन जोङो फै सोर जाखो बेलाय बिफाखौनो सिनायला नामा बिफासो माथो बहा गोमाहैनायमोनलै बिफा खोथाखौ सोलायनाङा नोंहा बिफाया सासे दंबावो नामा गुबुन बिफा दंबावो नामा बिफाखौ सिनायलायै बिदि नङाब्रा आफा माने नों गोमानानै दंथ'योमोन नालाय ओमफ्राय उनथिंजायनिफ्राय बेलेग नुदोंमोन नालाय आं नोंखौ सोर साननायमोनब्रा जेरै नोंबो आयं थफसिखौ आइ बायदि सानफ्लाङो थिग बिदिनो नोंखौबो गुबुन बायदि सानफ्लांदोंब्रा आं वाह मेरी बिल्ली मुझको ही मेव आच्छा थाइबानि लारु आफा नों बहा गोमाहैनायमोनलाय नों बहा गोमाहैनायमोन मानो मा मानो नों मानसिया एसे दुस्त ना आच्छा आं दुस्तनि थाखायसो गोमायो होमबा मानसिया दुस्त जाबासो गोमायो नामा सोर खोन्थानाय नोंनो सोर बिफा खरा खोन्थानाय नोंनो
आंथ' खोन्थायाखैना नोंनो बेफोरबायदि माने आफा दुस्त मावबा मानसिफ्रा गोमानानै थाखुमायोना जेरै ससियेल मिडियायाव इउटुबारफोरा दाय मावबाथाय सानसे साननै गोमाथ'नानै थायो उनाव खाब्ला नुजाफैफिनलायसिगोन ना गावसोर माबा माबि दाय मावना लासिगोन उनावहाय बुंसिगोन आरो आंनि नङामोन भिडिअ'आ आं नङामोन इदिटसो होननानै बिदिनो जाबायब्ला नोंनि आखलाबो आफा ओइ एमाव बेथा आंखौ थाइसे थाइनैनि इउटुबारफोरजों दा रुजु आं जाबाय एमएलए अमा राजा बयनिबो खाजा आंसो मानसिफोरनो खाजा बिलायो बे थाइसे थाइनैनि इउटुबारफोरजों आंजों दा रुजु मिथिबाय नङाबा रुजुवाखै बुंदोंसो मानसिफ्राबो माबा माबि जाबाथाय ओमफ्राय माबा माबि खालामफ्लांबाथाय उनावहाय भिडिअ खालामनानै बुंफैसिगोन आरोना आं नङामोन गोरोन्थियावनो मिस्टेक जाफ्लांबाय होनगोन खायसेया ओमफ्राय खायसेया आंनिनो नङा आंनि बायदि एखे मोखाङा इदिटसो होननानै बुङोना बिदिनो नोंबो थगायदों नामाब्रा हो आइखौ थगायनो हागौ नाथाय नैबे एमाव बेटाखौ थगायनो हायाब्रा नोङो नोंनि एमाव राजाया नोंनिल' आखल लादों मिथिबायना आफा बेनिखायनो नों जानला मोनला थगायनो हाब्रा बुं नों बहा थांनायमोन हा बहा गोमाहैनायमोन ओइ एमाव बेथा जानला माला सोंबाय थानांलाब्रा नों मालाबा मालाबा खोथाफोरखौ मिथियानो मोजां मिथिबा एसे खैफोदावसो गोलैगोन आच्छा बार थाइबानि लारु सोरखौबा गोसथोलायबाय नामाब्रा दद माबायदि सङोब्रा बिफाखौ हामगौ नामा आमा नों बेफोरबायदि सोंबा नोमाया मा जानांगौ नोमाया आंनि बिमायालाय नोंनि आखलखौ मिथिखायो माथो जेब्लासिम नों सैथो बाथ्राखौ खोन्थाया अब्लासिम आङो सैथो बाथ्राखौ नागिरखुमाबाय थागोनलै आफा गोसोआव लाखि दाबो ओंखारला बुवा हांग्रिसना मा एसे समायदोंलै मा फुननानै लाखोब्रा नोंलाय मोखाङाव हो दा बोरैबा अखा हानानै होबा खावलाया गोसोम जाबा मा जानांगौ जाखो जाया माथो आंहा बिउटि पार्लाराव थांनानै मोखांखौ गुफुर खालामजादों बुवा सोरखौ इमप्रेस खालामनो थाखाय हा सोरनि थाखाय सोरनि थाखाय जानांगौ जाखो नोंनि थाखायनो आरो जाहाथे नोङो मालाय हिनजावखौ दानाय होननानै आंलाय माथो मालाय हिनजावखौ नायखायाब्रा हांग्रिसना नोंनि अनगा आफाया रावखौबो नायाथ' आरो आयै बिनि मेगनासो नायो दद एमाव बेथा बिदि जायो नामा ओइ हांग्रिसना नोंखौ नुनानै बै समनि हरखौसो गोसोखांबाय आं जेब्ला आं नोंनि न'आव जौ लोंनो थांदोंमोन मिथिबाय बै समखौ आं मोथो मोथो गोसोखांबाय आं नोंखौ दिनै नुनानै नोंजों आंजों लोगो मोननाय बै मोनाबिलि समा जेबोला नोंनि न'आव आं जौ लोंनो थांदोंमोन बिनिफ्राय गामिनि मानसिफोरा हमना होना जोंखौ हाबा होदोंमोन गोसोखांबा रागाबो जोंथाव मोजांबो मोनथाव अब्लाबो जों सानैया हाबा जाबाय नोंजों आंजों लोगो मोनजेननाय बै सुनि हरा सुनि हरासो होननानै बुंबाय नायलाय सुनि हरथ' आरो ओइ सानखालि जोंहानि न'आव जौ लोंनो थांनायानो सुनिखामोन फाग्ला जौ लोंनो थांनानै हाया जौखौ लोंसिनानै उन्दुना थानानै अखानायै गामिनि मानसिफोरजों बुजानानै बिजों हाबा जानांदों आंहा फाग्ला गोसोखांहो बेफोरबायदि जाथायफोरखौ आरो थौ नङा थौ हाबाफोराव थाङाबा था ओइ मालै नोङो हो मा खालामबाय थायो नों गेजेर गेजेर अर गोमोरना थानायाव मा केरासिन लुनानै ब्लाउजों होनो मानो गोसो जायो सैथोखौसो बुंदो दा आफा जेबो सैथो बाथ्रा बुङाखै बांद्राय बिमानि सिगाङाव एरलु एरला खालामनाङा मिथिबाय आच्छा बार थाइबानि लारु लाजिदों बांद्राय दुस्त मा खामानिबा मावना लानानै सोरजोंबा मा खालामजादों आंबो मिथिनानैसो गारगोनब्रा बे आफाया मानि थाखाय गोमानायमोन आंबो खौरांखौ लाथारगोन जेरैखि जायाबाबो आं नागिरगोन बापावो हिनजाव गोदानालाय माथो दाबो मोनफैयालय थांगोना थांलाब्रा हिनजाव गोदानालाय हा सुनो होननानै फैबानो जायो फाग्लिया आंखौ बिथिंबो जाया खालामनानै होबा गैलालै 5 मिनिट नेबावनि र' बिनि उनाव फैयाबा न'आव थांनानै गुदुं उन्दुहैगोन आं आंनि जिउनि रानि मानो गाबबाय थादों नोंलाय आजिखालिनि जुगाव रावबो हिनजाव गोदाना गाबला आं नोंखौ अनगोन ना नोंनो मा नांगौ गासैखौबो होजोबगोन ना जावैसो फैदो हाबा दाननायनि सम जाबाय बालेब नोंबो फैदो दे थाब थांनानै फैबानो जाबाय जावैसो फैहोलांदो दे बापावो बे हिनजाव गोदानालाय फैला नामाब्रा थांगार गारनोसैलै आं मोदाय नामाब्रा बापावो माबायदि खाख्लुमजोबनानै फैदोंब्रा नोंलाय मानसिफोरा नुगोन नालाय आङो जि गुफुर खाख्लुमनानै फैदों आच्छा फै गारिखौ आं रेडि खालामनानै दोनखाबाय थेंक इउ आदा आदा होनलायनाङा आंनि मुङा थफिराम फै वाइला मा गावलुबलुबलै मोदायना मानसि जाखोब्रा मालायखौबो माबा रायदाव हरबाय थायो मालाय बेबा खामानि मावग्रा नामा थुदो हाबा सिङाव आच्छा बार थाइबानि लारु फै आंनि खिथु फै सोरबा नुनो हागौ बेनिखायनो आं थास' बिलाइजों मोखांखौ खोबथेखाबाय दे थाब फै थफिरामसो नामाब्रा आं थफिराम नङालै
मा गोदाव सोरावलै थफिराम बे थास' बिलाइजोंलाय नोंनि मोखांखौ बोरै खोबथेजोबनो हानो नोंलाय आच्छा लोगोआव सोर दं रावबो गैया आंनि बिनानावसो माला बिनानाव उजिब्रबखो नोंनालाय उजिब्रा उजि होगार लामाया सोरमोनलै बे सोर खर' खाख्लुंलायनाय हिनजावमोन बेलाय जियानो जादोला हाबा जानो फैदों नालाय हाबानि न'आव थांनोसै आं लेटबो जाबाय आच्छा नोंथाङा बिथिंजाय हिनजाव गोदान थांनायखौ नुदोंना हिनजाव गोदान ओहो नुवाखै मा ड्रेस गानदोंमोन हिनजाव गोदानालाय सोरबा असिनाखि हौवाजों थांनाय नुदों नामा माने सासे हिनजाव बिदिथ' आं नुवाखै नाथाय आङो सासे मानसिखौसो नुदोंमोन बेजों लोगोसे जि खाख्लुमजोबनाय दङमोन होमबालाय बेनो जागोन बेसे गोबाव जाखो नों नुनाया बारा गोबाव जायाखै नै बै गारि गोसोमानो होमबालाय होसोथ' ओइ गारि लाखि नै दानाबा हाबा जानो फैनाया हिनजाव गोदानखौसो लाखानानै खारलायबाय मा जाबावगोनलै बे मानसिजों आच्छा मा मुंमोनलाय नोंनाव आंनि मुङा बालेब आच्छा बाले बोराय हौवाखौलाय बोरै लोगो मोनफ्लांखो नोंलाय आफायानो सरकारि साख्रि दङ होननानै आंखौ जबरदस्ति हाबा होनो नागिरदों आच्छा दे दाबो जेबो नंला आं नोंखौ लाबोबायना आं नोंखौ मोजाङैनो दोनगोन आंनि न'आव गासिबो दंजोबो नों मा जानो गासिखौबो मोनगोन जिअ टावाराबो दाना रोखा रोखा नांसै आंनाव गोदो जिअ टावार नांजायैनि आं सिख्ला सासे लांदोंमोन आं खारलांफिनजादों बेनिखायनो बाले नोंखौ लानानै थांनोसै आंनि आफायाबो नोंखौ बिराद अनगोन माबायदि फाग्ला मानसि बेलाय अब्लाबो बिनि बुंनायाव औ औ होनफ्लाबाय थानोसै आं जेब्लासिम आंनि रजिया फैया आच्छा बाले ओइ आंखौ आदा बुंलायनाङालै आंनि मुङा थफिराम नोंखौ आं जोंहानि न'आव लांखानोसै दै जागोन दे मानो होनोब्ला इसेबां हराव नों बहा थानो बेनिखायनो नोंखौ जोंहानि न'आव लांनोसै आइ आफानो नोंखौ सिनाखि खालामना होनोसै नों जोंहानि न'खौ नुबानो मोजां मोनखागोन जागोन दे आच्छा दे हरै जोंहानि न'आव मोनफैखाबाय बाले नै बेनो जोंहानि सनानि देराया दिनैनिफ्राय नों बे सनानि देरानि महारानि जानानै थानो हासिगोन नोंखौ आं आलो आलो दोनगोन र'दै आं न'आव खबर होनानै फैग्रोनि नोंखौ बरायनांगौ ना जागोन दे हेल' दाजां सना नै आं हाबानिफ्राय खारखुमाबोबाय नों आंखौ माबा लांफैदो नै आं जों गामि खाथियावनो दङ थफिरामोननि न'आव थफिरामा आंखौ हाबानिफ्राय लानानै फैखुमाबाय दा आंखौ बियो हाबासो खालामनो नागिरदों माबार लांफै दे माबार जागोन दे आं माबा मोनसे खायदा बोरै खालामनानै दसे थाथ'बावनि बेवहाय नों आंखौ लांफैबानो जाबाय थाबैनो आच्छा बालेब सना जोंनाथ' न'आव रावबो गैयालै नोंखौ बरायनो आंबो माबायदि बराय बेखौ रोंलायलांला बेनिखायनो न'आव हाबदो दे जोंहानि आइ आफामोना फैगासिनो दङनो जागोन दे दे फैदो लाइला जामाय लामा हिनजाव गोदानानो खारखुमालायनाय जाखोब्रा आच्छा बारु थाइबानि लारु बे थफिरामानो लांमारबाय नामाब्रा आं बेखौसो नुदोंमोनलै थास' बिलाइजों मोखां होथेलायनानै थांनाय र' फन हरदों मा होनो नायनि आं हेल' ओइ नारजि बुदा आं हिनजाव लाबोबाय नङाना हिनजाव गोदान खावनानै लाबोबाय आं नंमारगौसो होमबा दहायनो खाख्लुमना थांनाय हिनजावा बेसोमोन नामा ओइ मा होनदों आच्छा नंमारगौ नामा नंमारगौलै नंमारगौ साला नोंसोर आंखौ हिनजाव मोननाय नंला होननानै बुंबाय थादोंमोन हिनजाव लानानै फैबाय आं नायफैदोसो माबार आच्छा दे थांगासिनो ओइ मा जाखोलै नारजि बुदां मा जाबावनो आरो हिनजाव गोदान गोमानाया थफिरामनावसो मोनहैबाय बुरबगा बेना खर'आव मेलेम गैलालै बिनि मेलेमा बहाबा गोमानानै थाहैथ'बाय खोमा बेनिखाय जात जात गोसोखांबाय थायो जानोहाय बे मानसियाबो माबायदि सिगांनो गोसो थोलायदोंबा लांबानो जायोमोन दालाय मानो हाबानि गेजेराव लांखुमानांगौ जाखो बेलाय फाग्लाया नोंथांमोना गाज्रि दा मोनसै जों हिनजाव गोदानखौ लाखिनो हायासै जेबो नङा हिनजाव गोदाना थफिरामोननि न'आवसो दंहैयोनो सोर थफिरामोनलाय बैलाय बै क्लिअपेट्राया बिनि फिसाला गदायालाय माथो जाखो बेनाव थांबानो दानो मोनगोन हिनजाव गोदानखौ आच्छा बेसो लानानै थांदों होनबा साल्थे सेंग्राफोरखौ बुथुमदो बिनि न'आव थांनानै हिनजाव गोदानखौ लायफिननोसै जागोन दे मोनलायसिगोन बाथोना खांख्राइ बाथोना क्रेब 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 होनलायनाय आसलथे बे थफिरामा मा खालामना लायोलै मानसियानोथ' मा होनबावगोनथाय थुलाय थफिरामनि न'आव थुलाय मा होनखो थफिरामालाय हिनजाव लानानै फैबायनो दे मोजाङानो जाबाय उदां थानाया एबार मोजां जासिगोन आंबो बेखौनो सानदों बेराफारसे दहाय आं हाबा जानो थांदोंमोन ना बे हिनजावाबो हाबानि सिगांनो खारखुमानानै थाहैबायनो बहाबा दा बे थफिराम फिसाया सोर हिनजावखौ लाबोदोंथाय जियानो जादोला मोजाङानो जाबाय दे मोजाङानो जाबाय हेल' लोगोफोर आं बादालि आरो बादालिनि चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायबाय दायो आङो हासुनो ओंखारदों मोनाबिलिनि हासुनो ओंखारदों आरो हासुगोरनानै लानोसै बिनि उनाव नोंथांमोनजों रायलायफिननोसै अके बिदिब्ला आं हासुगोरनोसै दे भिडिअखौथ' जुरिजेनबाय दा आं मा कन्टेन्टआव भिडिअ बानायनि दे आं
आं थाफ्लि सोमावनोबो रोङा बिखा सोमावनोबो रोङा बेनिखायनो आंना भिउसानो बारा जाया बाल्ला मालायफोरनि खिबु दिन्थिनाय भिडिअ'ल' भिउस जायो बालनि भाइरेल जानायफोरनासो भिउस जाबाय थायो भाइरेल जानाय मानसिफोरखौल' नायबाय थायो बाला सानलां हासुनोसै बेवहायनो बाथामिस गथ' मालायनि हासुनायखौ नायनो लाजिया आरो बोरो नोंनि खोमाया आइदै आंनि खोमाखौलाय मानो बिसिनो नागिरखोब्रा बाथामिस गथ' नों आंनि हासुनायखौ मानो नायनाय नोंनि हासुनायखौ आं नुवाखैनो आंलाय लामानि मानसि लामाथिंसो थाबायदों माइसि थङालिलै नोङो गावनि हासुनायखौ नायागारानो नायदों होननानै बुंग्रा नायदोंथ' आरो नोङो र' नोंखौ हेलौ लोगोफोर फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय नै मोनसे जाथाय जाबायना नैबे बाथामिस गथ'आ आंनि हासुनायखौ नायदों आरो आं नोंनि हासुनायखौनो नुफैयाखै नुवा जाबाय बाथामिस गेदेर मानसिजों माबायदि रायलायनांगौ बेखौबो मिथिया नुबायना रायजोफोर माबायदि बाथामिस बे गथ'आ आंनि हासुनायखौ नायदों आरो आं नुवाखैनो नोंनि हासुनायखौ मा जानला मानला बुंलाबायोलै नोंनि हासुनायखौ नुबाबो नाया माथो नों हासुनानै दिन्थिबाबो नाया माथो आं बाथामिस गथ' बिदि बुंनो हामगौ आरो नों गेदेरबानो नों सैथो जागोन बे नङा आं नोंनि हासुनायखौनो नुवाखै मा जानला मानला बुंलाबायो ओइ बाथामिस गथ' नों सोरानि फिसाला आं सन्थलानि फिसाला बबेनि माथा फाग्लि खर' गाज्रि इउटुबार लोगो मोनोब्रा आंलाय भिउसनि थाखायनो मा होनो ओइ गथ' आं भिउसनि थाखाय खालामाखै दे ओइ गथ' नों भिउसनि थाखाय खालामाखैबालाय मानोथो नंखाय बाथ्रा बुंदों इउटुबारफोरा खावसेयानो नंखाय बाथ्रा बुङो बे खोथाया नों नंखाय होनबाबो आं फोथायगोन बे नङा मा होनखो नों इउटुबारफोरा थगायसुला जायो सोर खोन्थादों नोंनो आं मिथिगौ आं बिमानि उदैनिफ्रायनो मिथिबोगौ इउटुबारफोरा थगायसुलि जायो भिउसनि थाखायनो बिसोर बिराद एक्टिं देखायफ्लायो आं आइनि उदैनिफ्रायनो गासैबो खोथाखौ मिथिजोबखानाय नोंबो बैसोरनि मादाव थगायसुलि एरावनो लानाङा आंखौ आयौ माबायदि गथ'हाय बियो नोंखौ र' बाला मोनाबिलिनि 1 आवार ब्रेक टाइम लानानै नोंखौ नोंसानि न'आव बिमा बिफानो लगायनानै हैनि आं ओमफ्राय बुजा होगोन आं सन्थला होनदोंना सन्थला आंथ' सन्थलामोननि न'खौ गामियाव सोंबानो मिन्थिखागोन र' नों सोर सन्थलानि फिसाला नायगोन आंबो बाथामिस गथ' अख्लाख्लानो खानाय गैया गायानो आंनि एन्ट्रेन्स एग्जामा खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो अन्नानै एन्ट्रेन्स एग्जामा पास जाबा हामगौ आंनि ड्रिम प्लेस साउथ करिया नङाबा जापानाव थांनो मोनबानो जाबाय इसोर आंनि साननायखौ जाफुंहोथार दे आब' ओइ थरल' मानो इसिबां गोबाव खालामनाय नोंलाय दखानाव आफाजों थाबाय थानायावनो गोबाव जाबाय ओमफ्राय इसिबां हराव हारसिं मानो थाबायदों नोङो गिनाय गैया नामा गिनाय मोना आङो नों दाबो देराखै मिथिबायना थरल' गावखौनो गिदिर साननाङा नोङो जागोन दे थां आइथिं आखाइ सुयै थां हेलौ न'आव मानसि दङ ना दङ माथो नों बादालि नङामोन होनलाय अमा राजामोननि रुवाथि बाथामिस आं बादालि नङा मिथिबाय नों बादालि नङा अमा राजामोननाव खामानि मावग्रा अमा राजामोननाव खामानि मावग्रा बादालिया आं बाट रुवाथि नङा मिथिबाय नंगौ नामा मानोबा फैदोंमोन फै जिराय फै नोंनि बे फंबाया बाथामिसथार बे लाव मुराया आंनि हासुनायखौ नायखुमादों बियो नङा माथो आब' आं बिनि हासुनायखौ नुवाखै बाथामिस आंनि हासुनायखौ नायखुमादों नोङो नोंहा लाजिनाय गैया आरो सोब्बा जागोन आंजों जानला मानला उन्दै गथ'खौ मानो बिदि बुंदों नों नोंनि हासुनायखौ नुबाबो नुवाबाबो बेथ' उन्दै गथ'सो ना उन्दै गथ' मा जाखो हौवासासोथ' बेबा आंखौ गाज्रि नोजोरै नायदोंना मादों आंनि फंबायखौ जानला मानला दा बुंलाबायहाय ओंखारलां बे न'निफ्राय नङाबा दिगदारसो दं आयु बिब'आबो बिदिसोलाय आरो आं आंनि फंबायखौ मोजाङैनो मिथिगौ ओंखारलां नङाबा आंजों बुनानै हरजागोन आंनि फंबायखौ जानला मानला दुसिलाबायनाङा नोंनि फंबाया जुदि देनां सोरबा सिख्लाखौ एदावदोंबाबो उनावहाय सिख्लाया एदावदों होननानै बुंबा नों फोथाया आरो आंनि फंबायनि बुंनाय स्टाइलावनो मिथिखागोन आं आरो आंनि फंबायखौ मिथिखायो आं बे एदावखाया आरो आंनि फंबाया जोबोद सैथो बाथ्रा बुंग्रासो नों ओंखारलां नङाबा दिगदारसो दं नायगोन आं नोंसोरखौ नायबानो जाबाय आच्छा बुंलाय नों बिनि हासुनायखौ नायदोंमोन नामा नायाखै माथो आं नुवाखैनो थाबायबोबाय थानायाव बे जिरायदोंसोमोन गावसो गावखौ बादावलाबायदों दे जेबो नङा बालेट बेनो आंनि न'आ दिनैनिफ्राय बे न'आ नोंनिबो न' जाबाय आरो फै आं नोंनो जोंनि बेडरुमखौ देखायहैनोसै फै आंनि उन उन माबायदि मानसि बेलाय लोगो मोनजानाय लोगो लोगो गावनि हिनजाव खालामनो साननाय दसे समल' थाफानोसै आं बिनि उनावनो सिरिनो खिनो ओंखारदों होननानै खारखुमा लांलायगोन आं मा सानखो फै आं नोंनो रुम देखायहैनोसै जागोन दे
नै बेनो जोंनि जानो गोनां रुमा आं रुमखौ बिराद साखोन सिखोन दोनखायो नों टेनसन लानोनो नाङा आं सानफ्रामबो बेडशिट गोदान माबाबाय थायो बबाय थाखायो ओमफ्राय आं मोदोमफ्रु सेम्पुफोरजोंसो जिखौ सुखायो गान्दुआबो मल मोदोमखायो आंना नों टेनसनखौनो लानाङा एफा साफाथार नोङो औ नैबे टफिनामा बिराद साफाथार फै दसे जिरायफै नोंनि थाखाय आङो दै गुदुं फुदुंना लायना फैनि जागोन दे आरो बाहेराव माजों थांगोन आंना न' सिङावनो थाखाजोबखायोलै बाहेरायाव थांलायनो दरखार गैया आयु थैबाय दानाबा आं बाहेराव थांनो होननानै बोरै थगायनानै थांनो दे न' सिङावनो बाथरुमा दङनो नों जेबो टेनसन लानाङा आराम गावनि न' बायदि सानखादो दिनैनिफ्रायनो नोंनि थाखाय आं दै गुदुं फुदुंना लायना फैनोसै दै मा दं मा गैया नायनि र' ओंखाम संग्रायाव बिब'आबो गैया बिब'आबो आंना टाउनावसो थाहैयो जागोन दे जिरायथ' माबायदि माथा गरम मानसिबालाय नुग्रोमोना हिनजाव हाबा खालामनो नागिरनाय बेबायदि फाग्ला मानसिजों हाबा जाया माथो आं दसे उनावनो फन फैबानो थांनोसै आं हाय दानो थांखानोसै नामा दानो थाङाबा मा जानो दे आं सिरि बै खोरखिजोंनो बारलांसै आं बेखौनो खालामनोसै आं ओइ टफिराम माथो हिनजाव गोदान लाबोबायबालाय आच्छा बिनि खोमायावबो मोनहैबाय होमबा बा टफिराम हिनजाव गोदान खावनानै लाबोबायनो माथो नोंलाय धुत मानो बिदि बुङोब्रा डाइरेक्ट आच्छा दय खर' खाख्लुमलायना लाबोनाया बेसोमोन होमबा हाबानि मण्डपनिफ्रायनो हिनजाव गोदानखौ लाबोनाया आसरितलै टफिराम आसरित ना आसरित दा बिराद मानसिबो फैगासिनो दं मिथिबाय हिनजाव गोदान लागोनि गिनायाव गैयाब्रा हिनजावा राजि जाबानो मा दुनिया जाय भार मे आं गिनायाव गैयाब्रा नायबायल' थादोब्रा दिनै बावले रामायण महाभारत जासिगोन नोंनि न'आव आच्छा बारु थाइबानि लारु जि जाय जाबाय थागोन टफिरामा गाबोन मा जायो मा मस्ला मोनो गाबोननि एपिसोडाव नुसिगोन आरो भिडिअनि जों गेमनि एडभार्टाइज होबाय थायो नोंथांमोना बेखौ खर' सानो नाङा जों जास्ट प्रमटल' खालामनानै होयो गोसो गुदुंफोरा गेले गोसो गुदुंनिफ्राय गेलेनाङा दै माथा मारि नाङा बेफोरखौ जेबो माथा मारि नाङा दे होमबालाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाबोननि एपिसोडाव लोगो मोनलायगोन बाय